खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों बरायनानै लाहरबाय आरो लोगोसेनो दिनैनि बे गोदान भिडिअआवबो नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों बरायनानै लाहरबाय। आसा खालामदों नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आरो जोंहाबो आरोना लोगोफोर, इसोरनि अननायाव। ओमफ्राय दुगैस्रां लोबस्रां एसे देलायस्रांनानै लाबाय लोगोफोर। थांनायनि उनाव लाइक, कमेन्ट, शेयार खालामना गालांदो लोगोफोर। जायफ्रा चेनेलावहाय गोदान, अन्नानै नोंथांमोननि मबाइल स्क्रिनाव नुजाहैदोंबा प्लिज साबस्क्राइब बानायना होदो आरोना। मा मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो, नोंथांमोना आंजों लोगोसे नायफालांबाय थादो आरोना लोगोफोर। अब्ला नोंथांमोना नायहोलांबाय थादो थदो। लोगोफोर, आंहा नै मैगं गोथांखौ, मा होनो, गिबिसिन जानाय मैगंखौलायनो खारैसो जानांगौनो, लाफा आरोना लोगोफोर। लाफा खारै संगोन आङो। ओमफ्रायो बेदरखौ फाजा एवनोसै, ओमफ्राय ना दङ एसे, नाखौ एवनानै बेयावनो होनोसै आरोना लोगोफोर, एसे गोथाव जासिननाय बायदि। गोदान ओंख्रि नालाय, न'नि गिबिसिन खाजेननाय खानायखौ आङो नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामबाय, माबा भिडिअ लाबाय थानो हायासै आरोना। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना नायहोलांबाय थादो। खारै एसे होनोसै। लाफायाबो देरहांबाय होननानै लोगोफोर, बया गोथाव जासिनबाय मोनबाय आंनि खाजाखौहाय। संनाय खावनाय देखायनायानोसै आरोना जोंना ब्लगा। माथो जागोन, माथो मावगोन होननायसै जाहैबाय। आरामसे बिथिं जानानै लाबाय। साराय गोसोमखौहाय मा एवगोन आङो? माबा थिंजाय। ओमफ्राय बे मैखुनखौ दाहाय एवबावनांसिगोन आरो थावानो गैबावासो। ओमफ्राय थावानो गैबावासो, ओमफ्राय थावानो गैबावासो लोगोफोर। एसेल'थारनि, थोगोन ना थोआ मिथिला। ओमफ्राय सामब्राम गुफुर देनानै लाबाय, अनला देनायमोनहाय, जेबो जाया बेयो। ओमफ्राय आङो सामब्राम हास'नानै लाबोदोंमोन फारामनिफ्राय, मा होनो, बिजौ गुदिखौ गायगोन आरोना। नैबे गुदिखौ गायनो सानदोंमोन आङो लोगोफोर, गायनोसै आरो सानदोंमोन, माने आं गायखागोन बेखौ। ओमफ्राय बे बिजौखौसो होगोन आङो बेदरावहाय। ओमफ्राय नैबेखौबो हास'गोन आङो गुदिखौ, नै बिदियाव हास'नानै बिजौखौ जानोसै, ओमफ्राय गुदिखौहाय गायनोसै आरो लोगोफोर। केमेरा हमग्राबो गैया नालाय संलाय माबालाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय संबाय आङो बेखौबो, जेबो होआखै आङो, पियासल' होदों, हालदै माबा माबि जेबो होआखै लोगोफोर। दा होनोसै आरोना। ओंखाम जानायनि भिडिअखौ एसे लाबाय आरोना लोगोफोर। दिनै फिसालाया उन्दुदों नालाय, आं हारसिं मोनजादों नालाय। नै लाफा खारै, बेयाव लाफै, बेखौल' लादो दानो। बे जाहैबाय लाफा खारैजों ना आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै बियो मैखुन, ओमफ्राय बेयो बयलार बेदर, जेबो गैया आरोना। दायो दिनैनि खाजाया बेनो आरो। ओमफ्राय दायो आङो दैखौ गेलाससे लाखाबाय, गेलास गिदिरजों जानोसै आरो लोगोफोर। नोंथांमोनाबो आंजों लोगोसे होफाबाय थादो। फार्स्ट टाइम दिनैसो जानायनि भिडिअ लाबोदों आरोना आङो। मोखांखौ नुवाखै नों रुबाय थानायखौ। माने मोखां दे, मोखांखौबो लानांगौब्ला। लादों। होनोसै जानाया एबार। गोथाव जाखादों। मिथिया। मैखुन, मैखुनाथ' जिगाबनि आरोना लोगोफोर। जिगाबनियानो जा, हाखबनियानो जा, गोबोरनि मैखुनानो जा, मैखुन होनबाथाय आरो बिराद गोथाव आरोना, बानायनोबाबो गोथाव बावसोना लोगोफोर। बिदिनोसै।